लागाव नै रायजोफोर खुसिया मोनबाय बरिया नायदो मानसिया ओमफ्राय माबायदि जादों दा जायगाखौ नायदो ओरै गाहायजों देखाय जायगाया नै खैबारि बावनो सोनानै आसला बोरै बरनखोथाय बोरै बरनखोथाय एखेबारे थुख'थारनानै नै ओंख्रि थोलायबाय दाख्लिना बेनिफ्रायसो फिसासिन थाबावनो हागौ आं थागोन सानखाथारदों मोनमारबाय एबार लागाय खदाल मानो खायलें खेबखो ओरैसो खेब ओरैजाय औ होनसै बुथारसै खेबफिनसै खेनसेबाव दे जेबो नंला लागाव थोबाय नै फवासे बेसेबां जागोन आधा फवा बारगोनलै .6 होबाय .6 बारगोनथ' ओमफ्राय नै फिसा सुनदों मालखौ माबायाव 2xआवबो होदेरलायब्रा 1आव जायोना 2xआव हो 2x नै रायजोफोर खुसिया आयौ नोगोर गिदिर नुबाय नै नोगोर गिदिर नुबाय होनोसै होदो दे लागाव दे बन्द' खालामथ'दो रब्रा देनायखौबो नायनांगोन ना आंथ' माबा दंबा देबावासोमोन बेखौ आयौ लाग्रा दंबा माबागोनसोलै नायदो माबायदि देथारगोन बे अननाय भाबै होबायलै देनायाबो जा लासै जाहैदों थांखांनानै खारफिननो हागोन दे दाख्लै सेन्देलजों लागायबावदों नाय जाजाला बे गोबोरखि गानाय मागानाय खदै गानाय मागानाय होबाय बेजोंनो ओमफ्राय बेखौ लानो बबेहाय लागोन नों प्लास्टिक बेलाय साथा दं प्लास्टिक दं आयौ माथो गोथौ हाबथारदों मारै माबानांगौ आं बख'सै नों लादोलाय बेखौ थुख'नांगौसो नै थुख'नांगौसो नों थुख'नोसै खुखाजों ओरै रायजोफोर दै ना बामि मोनलायबाय जोंहा खुसियाजों मानै जाबायलै लागाव थोबाय आरो दंबावोसो र' नै नायना लादो बोखांग्रोनांगौ लासैनो बोखांगोन लागाव थै गलायलायबाय नै थोबाय रायजोफोर दिनै दै देरनायखौ अरासो सानदोंमोन बख'थ'नोसै र' बेसे गोलाव जायो एसे सिदोब दा सुनोसैलै लागाव रायजोफोर नै जोंसार नों फैया आन्दायबाय माबानांगौमोनलै नोंलाय आयै थैया स' गबाय आधा केजिखा होनांगौ आयै जालालै थै गजोबबाय गैया फिसासो सान गोजौआव थांबा मोनबावगौमोन जोङो जे थांबाय 4:30आवसो लागाव नै जोंना बिमाया दा एवबाय लागाव ना बामिजों खुसियाजों आरोना नै नायना लादो बख्लायनोसै हारसिं एबा खथ्थ' बरिया मेरला थोबायमोन लोगो लाना गोरला बख्लायनोसै बेगरना फोमोनदा आरामनो साख्रि आवलाफ्राबो थाखा दंबाबो आजिखालि बे बुस्थुखौ नागिरना मोनालै रेसेनि बुस्थुसो बायनो जुजियो हय बे बुस्थुखौ जुदि नागिरग्राया मोनाबा थैनोबो मोना नोङो जानो लुबैबाबो जोंफोरसो नागिरनानै मोनबाय थाखा दंबाबो बे बुस्थुखौनो नों आंहा नागिरनानै फानाबा बहा मोननो होनबा बरिया जानो दा लुबैलै मोनबाय सामब्राम गुफुर मोदोमबाय संसै संदो ओमफ्राय सजिना बिलाइ ना सोरजिना बिलाइजोंबो गोथाव जायोमोनथ' होबा बरिया जानोसै